हेल' लोगोफोर, नै जोंहा दिनै माइ रोगागोन आरो बे माइ रोगानायाव मा मा बिथिंफोर दङ बेनि सोमोन्दै ब्लग बानायनो नागिरदों आङो दिनैजाय। नोंथांमोना नायलांबाय थाबा नुनो मोननाय जागोन। माइयानो बारा गैखाया, ओरैनो एम्फौ जानाय गोजा। बेखायनो नोंथांमोना नुदों बजाफोरखौ फिसा फिसा, बारा मोनाखिसै देग्लाय, फ्राय एम्फौ जानानैनो नस्थ' जाजोब्बाय। नोंथांमोना फारि फारि नायलांबा नुजोबगोन, मिथिनो मोननाय जागोन माबायदि जादों, हायाव गोलैनानै दङ बेखौबो खिन्थाखानाय दङ। नोंथांमोना फारि फारि नायलांबा बुजिगोन। फारि फारि बुथुमग्रोनाय जादों, बेनिफ्राय दा फारि फारि थिखोनानै लांगोन। आफांथिंजाय गिलिर जायो नालाय, खेबसेनो दाबसे जायगायाव लांबा गोजानबो रोगानो जायो, ओंखायनो दाबसे जायगायावनो बानायदों। बेनिफ्राय ट्रेक्टरखौ दा फारि फारि थिखोनानै लांगोन। दा बैथिंजाय नोंथांमोना मैसो गारि नुहुरदोंमोन, बेखौनो ससे रायज्लायहैनाय जागोन। नोंथांमोना दा नुगोन जे मैसो गारिखौ जोङो दा नुनो मोनला। मैसोखौथ' फिखाला बर'फ्रा फ्रायानो, जोंनिथिंथ' गैखायानो बेयो। बाखि बै BTC नि बाहेरायाव थानाय ओरैजाय खोला साइडनि बङाइगाव डिस्ट्रिक्टनि मुस्लिमफोरनिसो जोंथिंजाय फैयो। माइ मारा मोननाय समबाथाय बिथांमोना लांफैयो, रोगाना होफैयो आरो। जोंनि लकेलावथ' गैखाया बेबायदि। दा बेखायनो नोंथांमोनजों दिन्थिनो नागिरदों, जाहाथे 10 बोसोरसोनि उनाव नुनो मोननाय नंलाबो जानो हागौ बे मैसो गारिखौ जोङो। ए बेसेबां लायो? आदा मननो। आदा मन। बिगायाव। बिगा हिसाबसोबाव? ट्रेक्टरावसो लाबसिन होनबालाय गारि हिसाब। आं आख' फाख' सोबायलै, जायगायाव अखद थारलै आंना। औ जायगा फिसाबा। जायब्रुं जालायजोबखाबाय एम्फौ जानाय माइ, बारा अजन गैया होमबाबो उफाय गैया, लांजोबनांगौ गरसे गरनैबाबो, बेखौनो जानांगौ बोसोरसे। ट्रेक्टर गंथामल' जागोन, बारा बुरजा गैया। गंसे लांनाय, गंनै दंबावो। ओमफ्राय बाराबो देनजारथार। देनां माइ गायनाङाबा नायनो थाथोंसै होननानै बानायनाय जाबाय। एसे थिखोगासिनो। ओइ रोमै रोमै नुहुरनाय गोजाना बै माइब्रा दब्लायसे दंबावो, हायाखै। बे दब्लायसेया दायो हागोन, दायो हानानै गोथां गोथां लांगोन। माने एम्फौखौ बारा जायाखै आरो बे लेट गायनाय नालाय लेट मोनो। रनजितआ थाब मोनो नालाय रनजितखौ हाग्रोनाय जादों। आरो बै आइ खनगासिनो दङ जनायखौ, दा लांखांबा जोंहाबो खनगोन, आंबो खनगोन। नङाबा बांगालफोर खनो। ओइथिंजाय साब्रै साबा दंफैयो, दहायनो खननो नागिरदोंमोन, खनहोजाथ'वा। जोंहानो ओरैनो बस्थाथामसो मोनखागोन, ओरैनो टाइम दसेल' होनांगौ होनबानो मोनो। नङाबा बिसोर बस्थानै बस्थाथामखौ ओरैनो लाङो। उफाय गैया, हायानो माइजोब, बेखायनो खनजोबनांगौ। खानाय एम्फौ जानानै एफा फोनायसो, बिदां बिदां बस'नानै फोनाय। बिदिखौ खनबाबो बोरै खननो, नै थयसे थाइनै थाइथाम, थाइथामजों थाइब्रैजों बिदि बिदां बिदां जजोबनाय नै साफा गासिबो फोनायसो आरोखि। माने नारा थानायखौ बारा सिनायाखै, नारा गैयाबा सिनायगौमोन। नाय नारा गैयि गैयि लांदां जायगायाव नाय फोनायसो, एकदम ज्राव ज्राव गासिबो जाजोबखाबाय। साफा खावसेयानो गैखाया, मा जानो। साफा मोजां नायबा सिनायगोन, ओरै स्रांखाय सिनाया बारा। साफा बाव बांसिनथार सेस। दाउ बासा लादोंमोन नै, दाउ फिसायानो दङ दाबो। माइया हाजाजोब्बाय, न'आ फिसा मासे दङ, गां रज'जोब्बाय। ए सानै साथाम माथाम दङ, माब्रै माबा बाब माथो बेलाय माबा गाहाम माबा दङ। लादोंसै खनायाव सिं सिङाव मासे मानै माथाम माब्रै माबा। माबा दङ। केमेरायाव मोजां सिनायासै। मालाय मायाव न' लुबाय नालाय हाजाबाय थाथोंसै, बिरखौ लांथोंसै। बिरनो एसेल' रोंथारसै। गोथाव गुमा गोथाव हमनि। मासे मोनबाय। मेरला दङ, नागिरनो सम मोनबा। नागिरनो सम मोनाखै, माइ बुथुमनानैनो। माइब्राबो हाफैबाय। माइब्रा हाबा दा माइब्राखौ हाखांबा, हाखांनोसैबा समबा हमगोन होनबा मेरला मोनगोन। नै मासे मोनहांबाय। ओइथिंबो मेरला नुदोंमोन, दा नागिरफिनगोन र'। थाबायबानो बिरनायखौ नुबानो हमनो मोनखायो। माइब्राखौबो हाबायमोन हानाया, नै एसे नांबावगौमोन। 3-4 सो थांबावबा एसे रासिन जाबावगौमोन। उफाय गैया, दब्लायसेल'सै, बेखौ उनावसो लांफैयो। बेखायनो हाखानाय जाबाय, हागासिनो नै। गुमासो हमथ'नांसिगोन दसे। गारि गंसे गारहोखांबाय। गुमा गैया हानांगौमोनलै, गोथांसो जाबाय माइयाबो, सिनायनो नागिरला। गारि गंसे दंबावो रोगानो, नाथाय जिरायथ'दों मेंनानै नै। ओमफ्राय गुमाबो मोनबाय। गुमाखौ दहाय मासे हमजेननाय नुदोंमोन नोंथांमोना, दा नुबाय नै। 15थासो दंसैयो, 15नि बारासो दङ, फिसा फिसाखाय नुवाखै। बेखौनो बाथोन जानांसिगोन एसे दिनैजाय। बेजोंनो मा होनबावनो, दंबावो एसे, ओइथिंजाय थिखोगासिनो दङ। गारि गंसे जाबावगोन, बेनिफ्राय लास्ट गैला। लाबोनो थाखाय ट्रेक्टराव गारखोनाय जादों। नोंथांमोना जेखौ नुदों, बजाया फिसाबाबो गिलिर जायो, गोजौआव गारखोनांगौना। आरो नाराया गोरानखायसो, रानहोखानायखायसो एसे रेजें जाबावदों, नङाबाथ' गोथाङावथ' गारखोनो जोबोद जारला। दा जेखि जाया, नोंथांमोना नुगासिनो दङ, बे गारखोदोंमोन, गारखोनानै लाबोजोब्बायानो। एम्फौ जानायखौ खननानै मोननाय माइ, नोंथांमोना नाय बेसेबां माबायदि मोनो। आरो बेथ' गिदिर गिदिरखौल' खनथाव खनथावखौल' हमदों आरो बजानिफ्राय सिरिनायखौल' खनदों। दुरा दब्लायखौथ' खनजोबनाय जाबावाखै, होमबाथ' बेसेबां मोनो। दा नैबेनो लास्ट गारि जासिगोन जोंना, बेखौ थिखोखांबानो जोब्बाय, बेनिफ्राय गैलाबो आरो बेखिनिनिफ्राय। दा बेखौनो नोंथांमोनजों लोगोसे दिन्थिदोंमोन। एसेनोसै, बाय बाय।